मोनसे समाव सारा आसाम नाङैनो ट्राइबेल माहारिखौ गादबनाय नासयनाय मुगैनाय बै समनि एजिपि सरकारनि दैदेननायाव बा प्रफुल्ल कुमार महन्तनि दैदेननायाव जोङो गादब जादोंमोन, जोङो मुंख्लं जानांगौ जादोंमोन, जोङो जिउ खोमानांनाय मोनसे परिबेस जादोंमोन। दिनै फैयै फैयै बे एखे मोनसे थासारिया दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जि खुंथाय बेबस्थायाव नैबे खुंथाया बेबायदि थासारिसिम लांगोन नामा, बेबायदि थासारि सोरजिहोगोन नामा, बेखौ जोङो साननांगौ सम जाबाय। मानोना जोङो नुदों जे दिनैहाय इउनिभार्सिटिफ्राव जों जुदि एडमिशन मोनाब्ला, मानोना जोंनि इक'नमिक कन्डिशन आरो जोंनि जौगानायखौ जोङो नायोब्ला सुनानै नायोब्ला साबेसे ट्राइबेला जेनेरेल केटेगरियाव जेनेरेल पस्टआव मुं थिसनजानायखौ जोङो नुदों। साख्रियाव, मुलुगसोलोंसालियाव बा जायखिजाया जि खाबुफोर फैयो, जोङो नुदों जे जोंनि गेजेरनिफ्राय सासे बा सानै बेबायदि थिसनजानायखौ जोङो नुदों। जोङो दिनैसिमबो एसटि हिसाबै जि केटेगरि थायो बै केटेगरिखौनो लानानै जोङो एसे एनै जौगानायखौ जों खालामबाय थानाय जादों। थ' बिनि थाखाय जोङो बयबो सांग्रां थानांगोन जे दिनैहाय मोनसे समाव बै मोनद' जनगोष्ठीनिफ्रायनो बिथांमोननि राजखान्थिगिरि, बिथांमोननि अफिसार, बिथांमोननि बिउरोक्रेट्सफोरानो जोंखौ गादबदोंमोन। दिनै बिथांमोना एसटि हिसाबै आरोबाव जोंखौ गादबनो फैदों। गोदो एसटि हिसाबै जोंखौ मुगैयोमोन। दा जोंनिनो एसटि जि सार्टिफिकेट बा एसटि जि केटेगराइजेशन बेखौनो लानानै जोंखौ फोजोबस्रांनाय मोनसे थासारिखौ बिथांमोना दिनै लाबोदों। समा दिनै डिप्ल'मेसि खालामनाय नङा। समा दिनै राजखान्थि हान्जा जुदायै बा आलादायै बेबायदि साननाय नङा। ट्राइबेल हिसाबै जोङो खौसेयैनो आसामनि जि डमिनेटिं क्लास बिथांमोनखौ जोङो फेजेननांगोन आरो बे फेजेननाया खौसेयै जुजिनानैनो जोङो फेजेननांगोन। जोङो जिखिनि राभा दङ, बर' दङ, सनवाल दङ, थेङाल दङ, मिसिं दङ, बा जिखिनि जोंहा 14टा जे जों ट्राइबेलफोर दङ, जों जानजि खाफ्रानानै जाहाथे आनकनस्टिटिउसनेल मोनसे जि आसाम बिधान सभायाव थांखि लानो बिथांमोना थांगासिनो दङ, बेखौ होबथानांगोन। जे मोनद' हारिनि कनस्टिटिउसनेल राइट्सखौ इनफ्रिन्ज खालामनानै फोजोबस्रांनानै जे आपार बा उन्नत बा डेभलप कमिउनिटिसनो जि एसटि मोनसे केटेगराइजेशन खालामनाया बियो पियरलि आयेन बेरेखा, बियो आनकनस्टिटिउसनेल। आरो बे आनकनस्टिटिउसनेल बाथ्राखौ पलिटिकेल गेननि थाखाय बा 2026 जि बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय जा थांखि बिथांमोना लानानै दिल्लीसिम दैथायहरनो नागिरदों, बेखौ जों बयबो कन्डेम खालामनांगौ। थाद'नाय गैयै मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों ट्राइबेलफ्रा, बर'फ्रा राजा लामा, रेल लामा, मुलुगसोलोंसालि, जौमा फरायसालि, जोंनि जुडिसियारि बा जिखिनि जोंहा आसाम सरकार, बिटिसि सरकारनि बिफानफ्राव साख्रिआवला दङ, बिथांमोना जानजि खाफ्रानानै सोमावसारनांगोन। गावबा गाव प्लेटफर्माव ससियेल मिडियायाव हायो, निउस मिडियायाव हायो, सोमावसारनाय आफादफोरजों लोब्बा थानानै जाबायदि प्रटेस्ट खालामनो हायो जोङो खालामनांगोन। नङाब्ला जोंनि थाखानाय जि राइट्स, थाखानाय जि ओंखाम ओंख्रि, बेखौ दिनै सेनो नागिरनाय मोनसे थासारि फैबाय। बेनि थाखाय जोङो माब्लाबाबो सिरि थानो हाया। जोङो जुडिसियारिनि जोङो मानसि हिसाबै बेखौ जोङो नायबाय थादों जे बिथांमोनखौ जुदि नटिफाइ खालामोब्ला, बिथांमोना जुदि एसटि हिसाबै नटिफाइ जायोब्ला जों बोरै गोजौ बिजिरसालियाव बेखौ जोङो चेलेन्ज खालामनो हायो। आरो जिहेतु बेयाव ल'कुर कमिटिनिबो मोनसे रेकमेन्डेसन दङ। सोरबा हारिया गोदोनिफ्रायनो नैबे ओनसोलाव थाहैनानै बिथाङा एसटि दाबि खालामनो हाया। माखासे केरेक्टारिस्टिक्स दङ, मोनबा केरेक्टारिस्टिक्स जि ल'कुर कमिटिया रेकमेन्डेसन होदों जे
मोनसे कमिउनिटिखौहाय गादबना दोनबाय थादों बिथांमोना बेकवार्ड बिथांमोना प्रिमिटिभ ट्रेड्स दङ बिथांमोना साइनेस टु कन्टेक्ट बेफोरबायदि आखुथायावसो जिहेतु होनो हायो थ' बिनि थाखाय सोरबाया जुदि राजा फोलेरनि होननानै दाबि खालामनो नागिरोबा सोरबाया जुदि बृहत्तर असमिया जाति गठन प्रक्रियायाव जों लिड लादोंमोन होननानै दाबि खालामनो नागिरोब्ला बेखौ मोननाय बाथ्रा नङा मानोना भारतनि संबिजिताव बि.आर. आम्बेडकार मानव गेदेर बिथाङा जे जों गादब जानाय श्रेणिनो जिखिनि मोनथायखौ होलांदों बेखौसो जोङो गनायथि होनो हायो जे जोंहा राजखान्थि हान्जानिफ्राय लानानै सारा आसामावनो मेलेमजिबि बिथांमोना मोनद' हारिखौ एसटि जानायखौ लुबैयो नाथाय जोङो आयेन बिथिङाव जोङो नायनो थाङोब्ला बा जोंनि भारतनि संबिजितखौ जोङो नायनो थाङोब्ला जे संबिजितनि अबजेक्टिभ आरो बेसिक टेनेन्सआव मा बुंनाय जादों जे नोगोरारि हिसाबै राइट्सखौ एन्जय खालामनो हायो बा जे संबिजिता होनाय मोनथायफोरखौ नोगोरारिफोरा मोनफुंनो हायो नाथायबा सोरबा सासे नोगोरारि बा मायबा मोनसे हारिया बै राइट्सखौ एन्जय खालामनायाव गुबुन जत माने जिखिनि जनगोष्ठीफोर दङ बा गुबुन जि नोगोरारिफोर दङ बिथांमोननि राइट्सआ जाहाथे इनफ्रिन्ज जाया नैबे जाहैबाय भारतनि संबिजितनि मोनसे बेसिक टेनेन्स दा मोनद' हारिखौ एसटि हिसाबै गनायथि होयोब्ला बे एसटिआ एसटि भेलि हिसाबै बा एसटि आदार्स हिसाबै जायखिजाया टार्मिनलजियाव होआ मानो बियो थाखानाय 14 जि एसटि बिनि राइट्स बा बिथांमोननि राइट्सखौ इनफ्रिन्ज खालामनाय जागोन आरो जोङो नायनो थाङोब्ला दिनै 5,000 मुंख्लं जानानै दिनै बिटिसि 6 शिड्युल जादों आरोबाव जोंहा आसामाव मोननै 6 शिड्युल दङ डिमा हासाव आरो कार्बि आंलं दिनैहाय बिटिसि जेब्ला सोरजि जादोंमोन बै समाव मोनसे सार्भेयाव नुदों जे 38% जोंहा बे ओनसोलाव ट्राइबेलफोर दङ 38% थानाय ट्राइबेल ओनसोलाव बोरै 6 शिड्युल बानाय जायो होननानै मोनसे कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट खालामनाय जादोंमोन आरो बे फर्मुलाजोंनो सारा भारताव गैयै मोनसे जारिमिनारि मोनसे डिसिसन जादों जे 6 शिड्युलाव नन ट्राइबेल बिथांमोननो राइट्स होनाय जादों संबिजिताव ओरैबायदि मोनसे संशोधनी खालामनाय जादों जे मोनबा जि बियाब एमसिएलए बियाब जेनेरेलफोरनि थाखाय नन एसटिफोरनि थाखाय रिजार्भ खालामनाय जादों आरोबाव भारतनि संबिजिताव 3B हिसाबै थिसनजानानै जोंनि 6 शिड्युला बिटिसि 6 शिड्युला जे बेयाव एक्जिस्टिं राइट्स अफ नन ट्राइबेल्स जे नन ट्राइबेलनि राइट्सआबो जे इनटेक्ट थागोन जोंनि 6 शिड्युलाव बेयो लिरनानै दोनजादों दा फैयै फैयै जों नुदों जे दिनै मोनद' हारिनो एसटि होयोब्ला दिनै आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टआव जुदि कच राजबंशी बिथांमोननो जुदि एसटिपि केटेगरियाव होनाय जायोब्ला जे जोंनि चिरां आरो क'क्राझारनि जि एमसिएलए बियाब बैफोर बियाबावबो बिथांमोना दारायनो खाबुखौ मोनगोन मानोना जोंनि बिटिसिनि जि इलेक्सन रुल 2004 मायथाइयाव क्लियारलि लिरनाय दङ जे जोङो मोनब्रै जिल्ला दायो मोनबा जिल्लानि थागिबि जाय बिथांमोना इलेक्टरेल रोल बिटिसिनि गावनि मुङा थिसनजादों बिथांमोना बिसायख'थि गेलेनो हायो दिनै एसटि हिसाबै भेलि प्लेन्स बा गुबुन मोनसे डेफिनेसन थानो हागौ नाथाय भारतनि संबिजिताव बे एसटिआ एसटि हिसाबैनो दङ थ' बिनि थाखाय जोङो बर' फिसा हिसाबै ट्राइबेल माहारि हिसाबै जोङो साफ्रोमबो सांग्रां जानांगोन मानोना ट्राइबेल होनाय माने मा बियो केवल कास्ट सार्टिफिकेटल' जानानै थाया रांखान्थि बिथिं राजखान्थि बिथिं सोलोंथाइ बिथिं फारफ्रोमबो बिथिङाव बियो खहा जागोन आरो बांसिनै जोङो नोजोर होनाय बाथ्राया जाहैबाय दिनै जाय बिथांमोना धोनि श्रेणी जाय बिथांमोना जौगाबाय रांखान्थि बिथिङाव जोंनि ट्राइबेल आरो बर' बिथांमोना जे बिथांमोना दिनै दिल्लीयाव गावनि गथ'फोरखौ माने फोरोंदों कचिं होदों मेडिकेल इन्जिनियारिं गुबुन गुबुन खाबुनि थाखाय बिथांमोना साखाफारा खालामदों नाथाय अल इन्डिया लेभेलाव जुदि आहम राजबंशी बा मरान मटक सुतिया बिथांमोना जुदि अल इन्डिया लेभेलाव एसटि हिसाबै नटिफाइ जायोब्ला जे जोङो सम सम जाबायदि आइएएस अफिसार आइपिएस अफिसार मोनदोंमोन जोङो टटेलि बन्सित जानो थांगासिनो दङ
जाय बिथांमोना सानदों जे बेंक मेनेजार जागोन, बेंक अफिसार, रेलवे अफिसार, मेडिकेल, इन्जिनियारिं, अल इन्डिया लेभेलाव जाखिनि साख्रि बाख्रि टटेल जोङो बन्चित जानो थांगासिनो दङ। थ' बे बाथ्राफोरखौ जोङो सांग्रां नोगोरारि हिसाबै जोङो नायनांगोन आरो धोनि श्रेणिनि जिखिनि जोंहा फरायसा लाइमोन, जाखांफु लाइमोन बिथांमोन दङ, बिथांमोननि इयुन बा बिथांमोननि भबिष्यतआ खोमसि लामायाव दिनै आगान सुरनायखौ जोङो नुनो मोन्दों। थ' बिनि थाखाय बैफोरबायदि श्रेणिनि बिमा बिफा बिथांमोनाबो नैबे मोनद' हारिखौ जनजाति बा एसटि होनाय जि होबथानाय नैबेखौ जोङो लोब लोब बाहागो लानांगोन। आरोबाव जोंहा जिहेतु आलादा रायजोनि मोनसे सिमां दङ, जोङो ट्राइबेल हिसाबै, बर' हिसाबै प्रप'ज बड'लेण्ड जोङो सानसेबाबो जोङो मोनफुंगोन, बेयो जाफुंगोन होननानै जों जिहेतु सानबाय थायो। दिनै बिटिसिआ बिथा खालामदों जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ लानानै दिनै बिटिसि सोरजिजादों। गाबोन समफोर जोङो आलादा रायजो जुदि सोरजियोब्ला बे एखे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौनो लानानै जों जिहेतु दाबि खालामगोन। दा दिनैहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सोरबा एसटि भेलि, सोरबा एसटि प्लेन्स, सोरबा मोनद' जनगोष्ठिया जुदि एसटि जायोब्ला बिथांमोनजों जोंहा कनफ्लिक्टआ जागोन। बिथांमोना बे आलादा रायजोनि सिमांखौ बादा होगोन। बेनि थाखाय इयुननि थाखायबो जों बेफोर बाथ्राखौ जोङो होबथानाया खोब गोनांथार। दा आसाम नाङै बेबायदि मोनसे केटेगराइजेसन दङ, जेरै हिल्सनि थाखाय एसटि हिल्स बिथांमोननि थाखाय 5%, एसटि प्लेन्स जोंनि थाखाय 5%, आरो बे लेखायैनो जोंहा एसियाव 7% आरो जोंहा अबिसि हिसाबै 27% दङ। दिनैहाय सुप्रिम कोर्टनि मोनसे जाजमेन्ट दङ, इन्दिरा सयनिनि मोनसे जाजमेन्ट, जे रिजार्भेसन जि पलिसि मोनसे स्टेटआव बियो 50%नि बारा जानो हाया। दिनै आसामनि रिजार्भेसन पलिसिया अलमस्ट 49.5%, माने अलमस्ट 50%। दिनै बिनि थाखाय सरकारा जुदि रिजार्भेसन होयोब्ला हयथ' एससिनिफ्रायनो पार्सेन्टेजखौ लानांगोन, हयथ' अबिसिनिफ्रायनो पार्सेन्टेजखौ लानांगोन, बा थाखानाय एसटि प्लेन्सआवनो जिहेतु सोनानै होनांगोन। थ' बे खोब मोनसे गिख्रंथाव मोनसे थासारि आरो गिख्रंथाव मोनसे डिसिसन जागोन। बेनि थाखाय बयबो जोङो जाहाथे खौसे जानानै नैबे गिख्रंथाव मोनसे थासारि बा गिख्रंथाव मोनसे जि एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ बा एक्ट जानो थांगासिनो दङ, बेखौ जोङो जेरैखि जाया होबथानायनि जोंहा प्रयजन दङ। दा बाथ्राया जाहैबाय बिथांमोनहा मोनसे पलिटिकेल कम्पालसन थानो हागौ, नाथायबा ट्राइबेल 6 सिडुल मोनसे काउन्सिलनिफ्राय ट्राइबेलनि खहा जानाय मोनसे एनअसि होनाया बे खोब सोमोनांथाव। बिदि जानाङा। जिहेतु जोङो डिमा हासाव कार्बि आंलंआव नुबाय, बिथांमोननि बै ओनसोलाव बिजेपि राजखान्थि हान्जाया सरकार खुंगासिनो दङ, थेवबो बैफोर काउन्सिलनिफ्राय बेबायदि एनअसिआ फैयाखै। नाथायबा जोंनि ओनसोलाव एमसिएलए हिसाबै, एमएलए हिसाबै, मन्त्रि हिसाबै, चिफ हिसाबै जोंनि रिजनेल पार्टि बर'निनो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोन दङ, बिपिएफ बा इउपिपिएल। थ' बेनि थाखाय खौसे जानांगौ। जायफोर मेटार बा जायफोर इस्युआव राजखान्थिगिरिफ्रा आवाज होनो हाया, सामाजिक भाबे माहारियारि आफादफोरजों सावरायनानै जाहाथे जोंनि भइसखौ रेज खालामनायाव मोनसे खौसेथिनि गेजेरजों जाहाथे आवगायलांनो हायो, नैबे बाथ्राफोरखौ राजखान्थिगिरि बिथांमोनाबो साननांगौ। दिनैहाय ललिपपआनो होन बा गुबुन जाति जनगोष्ठिनि भट जिहेतु बिसायख'थियाव नांगौ, नाथायब्ला गावनि बिथाया गैयाब्ला जोङो राजखान्थिखौ माब्लाबाबो खालामनो हाया। आरो 5,000 मुंख्लंनि बेसेनजोंसो, ट्राइबेलनि थैजोंसो जों जिहेतु बिटिसिखौ सोरजिदों। दा बिनि थाखाय फैबाय थानाय समाव 5,000 आरोबाव मुंख्लं जाबावनांगौ जुदि जायोब्ला, जे नैबे जोंनि हा ट्राइबेलफोरनि हाखौ जोङो रैखाथि होनो थाखाय जोङो बर' हिसाबै बा ट्राइबेल हिसाबै साफ्रोमबो बर' बा ट्राइबेला साखाफारा जानानै दङ। दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे बेफोरबायदि फिसा फिसौ राजखान्थिखौ नागारनानै जाहाथे ट्राइबेलनि बाथ्रा, ट्राइबेलनि खोथाफोरखौ जाहाथे सानो, नैबेखौ जोङो साफ्रोमनिसिमबो मोनसे आपिल हिसाबै जोङो दोनो।